PVC आधार कार्डखौ जोङो बोरै एप्लाइ खालामो बेखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरो लोगोसे जोङो अनलाइनै बोरै जोंनि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था आरो जायफ्रा आंनि चेनेलाव निउ भिजिटर्स बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाव बे खेबसे क्लिक खालामनानै हो मानोना फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। फैदो जों दायो भिडिअखौ जागायदिनि। जोङो आधार सेन्टाराव थांनानै गिबियावनो आखाइनि स्केन मेगननि स्केन होखांनायनि उनाव जोंनो मोनसे मा हरो नैबायदि मोनसे जोंनो प्रिन्ट आउट हरो आधार सेन्टारनिफ्राय। नोंथाङा आखाइनि स्केन मेगननि स्केन होखांनायनि उनाव बेखौ नोंथांमोना मोजाङै लाखिना दोन। जायफोरा बे खालामाखै खालामगोन बिथांमोना बेखौ मोजाङै लाखिना दोन। बेवहाय इनरलमेन्ट नाम्बार आरो बे टाइम डेट बेफोरखौ नांगौ जायो उनाव बेखौ मोजाङै लाखिना दोननाया मोजां। बेजोंसो नोंथाङा आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बाय पस्ट फैखायोनो नाथाय नोंथाङा एडभान्सनो आधार नाम्बारखौ नांब्रगौ जायोबा डाउनलड खालामनानै लानो हागोन गावनि मबाइलावनो। आरो बे 10-12 डेजनि उनाव नोंथांनाव SMS मोनसे फैगोन जेनेरेटेड जानाय नोंथांनि आधार कार्ड बानायनाया जाबाय होननानै मोनसे SMS फैगोन। अब्लानिया नोंथाङा बे इनरलमेन्ट ID आरो बे डेट एन्ड टाइमखौ होनानै डाउनलड खालामनानै नायनो हागोन गावनि मबाइलजोंनो। नोंथांमोननाव 10 days 12 डेजनि उनाव बेबायदि मोनसे SMS फैगोन। बेवहाय गुबुननि नालाय your आधार नाम्बार हेज बिन जेनेरेटेड विल बी सेन्ड बाय पस्ट माने नोंथांनि पस्ट अफिसाव बाय पस्ट नोंथांनि आधार कार्डखौ पस्ट खालामनानै हरगोन। नाथाय बेयो कार्ड नङा माबायदि फैगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनि। नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि फैगोन नोंथांनि पस्ट अफिसाव कार्ड फैया बेबायदि फैगोन नोंथांमोन बेखिनानो मेन पेजआ। दा गोबाङानो बेखौ मा खालामना लायो बेखौ हास'नानै प्लास्टिक लगायनानै लायो आरो कम्पिउटार दखानफोराव कार्ड बानायनानै लायो। नाथाय बेबायदि बानायनाङा नोंथांमोना कम्पिउटार दखानफोराव। आं नोंथांमोननो दिन्थिगोन अरिजिनेल कार्ड बोरै एप्लाइ खालामो दाम खमावनो। कम्पिउटार दखानफोराव 100 रुपिस लायो बा 120 30 बिदि लायो जायगा लाना जायगा दखान लाना दखान। नाथाय नोंथांमोननो आङो अनलि 50 रुपिसावनो अरिजिनेल कार्ड एप्लाइ खालामना दिन्थिगोन। आं भिडिअबो बानायदों बेनि आंनिया फैबाय नालाय बे कार्डआ अरिजिनेलखा बेयो बे UID बे वेबसाइट अफिसियेलनिफ्रायनो फैखानाय बेयो जेबो टेनसन लानाङा। नाथाय कम्पिउटारफोराव दखानफोराव बानायनायफोरा बेयो अरिजिनेल नङा बेयो नकलिसो। दा बेखायनो जोङो नैबायदि कार्डखौ जोङो जेनेरेट जाखांनायनि उनाव बोरै डाउनलड खालामो नोंथांमोना सोलोंनानै ला आं नोंथांमोननो दिन्थिनि। दहायनि आं दिन्थिनाय बायदि SMS फैखांनायनि उनाव नोंथाङा नैबे प्रिन्ट आउट कागजखौ दिहुननानै ला। आं बुंनाय बायदियै बे इनरलमेन्ट नाम्बारखौ नोंथाङा दिहुननानै ला आरो डेट एन्ड टाइमखौ दिहुननानै ला। बेनि उनाव नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनायनि उनाव बेवहाय टाइप खालाम UIDAI बेबायदि टाइप खालाम। बेनि उनावहाय डाइरेक्ट बेबायदि पेज ओंखारगोन बेवहाय UIDAI बेखौ क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय नोंथाङा गाहायाव फैनानै नोंथाङा मा खालाम चेक आधार स्टेटास बा डाउनलड आधार। साप'ज आं चेक आधार स्टेटास खालामबाय। चेक आधार स्टेटासाव नोंथाङा अनलि चेक खालामनो हागोन जे आंनि आधार कार्ड नाम्बारा जामारदोंना जामाराखै SMS फैखांनायनि उनाव। बेवहाय नोंथाङा इनरलमेन्ट आइडिखौ होनांगोन बेनि डेट एन्ड टाइम होनांगोन बेनि उनाव बे केप्साखौ होनानै चेक स्टेटास खालामबानो नुजागोन। नाथाय आरोबाव मोनसे दोङो डाउनलड आधार। बे डाउनलड आधाराव नोंथाङा मा खालामनो हागोन डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन डाउनलड जाखागोन। दा बेखायनो जोंनो इनरलमेन्ट आइडिखौ नांगौ नालाय दा बेयाव आधार नाम्बार दा जोंनि आधार नाम्बार जाथ'वाखै आधार नाम्बारखौसो दिहुनगोन जोङो। बेवहाय इनरलमेन्ट आइडियाव क्लिक खालामना होनांगोन। इनरलमेन्ट आइडियाव क्लिक खालामनानै दहाय आं बे पेजखौ दिन्थिदोंमोन ना बेखौ नैबे इनरलमेन्ट आइडि बे खनायाव थायो बेखौ नाम्बारखौ नायनानै बेवहाय टाइप खालामनांगोन 85066 155
बे आदार एनरलमेन्ट आइडिखौ टाइप खालामबाय बेनि उनाव बेवहाय डेट एन्ड टाइम जेरैहाय नोंथाङा बेवहाय थुना हो बेवहाय थुना होनानै डेटआ बेसेबां 17 गेजेराव बेसेबां साप'ज अक्ट'बर नोंथांनियाव बे दंखायो नालाय बेवहायनो थाखायो बेसेबां दोङो बेवहाय नुजोबगोन नैया 10 माने अक्ट'बराव दिहुनदों 17 अक्ट'बर इसनि टाइमखौनो 11:44 दा बेखौ नोंथाङा बे गाहायाव टाइप खालामनांगोन साप'ज बेवहाय डाइरेक्ट फैखादों आंनिया जियानो जा अक्ट'बरनि 17 बेनि उनावहाय बेखौ बे जाबाय 17 अक्ट'बर टाइमा मिलायाखै नालाय जों बेयाव खनसे थुफिनबाय नैयाव थुफिननानै नैबे टाइम दङ ना बेवहाय खनसे थुनानै टाइमखौ जों एडजास्ट खालामनांगोन बेसेबां 11 बेनि उनाव बेसेबां 44 बेबो 44 बेनि उनाव बे साइडआव ओरैनो जास्ट क्लिक खालामना होबानो जाबाय बेवहाय ओमफ्राय जाजोब्बाय गोरोबजोबनायनि उनाव बेवहाय टिक खालामनाङा बेवहाय टिक खालामबा नोंथाङा आधार नाम्बाराव फैनाय नङा बेयाव टिक खालामबा आधार नाम्बार फैया बेनि उनाव बे केपसा क'डखौ नुदोंना बे केपसा क'डखौ थुना हो आं जिबायदि खालामदों बेबायदिनो खालाम जेबो गिनो नाङा नोंथांमोन RNIRY केपसाखौ मोजाङै थु गोरोबाबो जानो हागौ बेनि उनाव बेवहाय सेन्ड OTP आव खेबसे क्लिक खालामनानै हो प्लिज रिचेक केपसाया गोरोन्थि जादों बेखौ क्लिक खनसे टाइप खालामनो जेसेबां केपसा रं जायोना अब्लानिया बेखौ टाइप खालामबाय था बेनि उनाव नैबे फिसा गोदोर बे फिसा गोदोर फिसा गोदोर ना बेनि उनाव एफखौ फिसा होनि बेनि उनाव एमआ गोदोर बेनि उनाव टिआ गोदोर बेनि उनाव भिआ फिसा बेनि उनाव एमआ गोदोर दानिया सेन्ड OTP खालामबाय रिकेपसा ट्राइ एगेइन गोरोन्थि जाबाय थादों बेवहाय गोजौआव नुनो मोनदों प्लिज रिचेक द केपसा एन्ड ट्राइ एगेइन केपसाखौ मिलायनायाबो एसे गोब्राब जायो बेवहाय दोङो फिसा NDST1 ना आइ बेखौ आंबो आन्दाज मोनाखै बेखौ 1 खोनो होनानै खनसे सरि जायाखै बेबो आरो खेनसेबाव होनि सरि दे नोंथांमोन भिडिअ एसे गोलाव जागोन 3V8 बेनिफ्राय किउआ गोदोर किउखौ गोदोर खालामना होनि अके दासो गोरोबदों नोंथांमोन एन OTP has been sent your registered mobile number दानिया मबाइल नाम्बारखौ चेक खालाम जेराव नोंथाङा रेजिस्टार मबाइल होदोंमोन ना बेवहाय आंनि बे लोगोनिसो नालाय बेखायनो लोगो खनसे कल खालामनानै आङो OTPखौ बिहरनि आङो OTPखौ होबाय होनायनि उनावहाय इन्टार OTP खालामबाय ना बेनि उनावहाय बेवहाय सोंदों did you know that you can order reprint of order letter from UIDAI website did you know that you can order reprint of order suppose yes खोनो होबाय जोङो बेनि उनावहाय बेसेबां दिनाव फैदों बानायदों suppose बेखौ 11-15 days होबाय बेनि उनाव भिउ डाउनलड खालामनानै होबाय मा फैनो बे डाउनलड बे गोजौआव ओंखारबाय ना बेखौ मोनसे क्लिक खालामनानै होबाथाय बे डाउनलड नागिरना मोनगोन नाथाय पासवार्डआ मा जागोन आं नोंथांमोननो बे पासवार्डखौ खिथानो हानाय नङा आं बे पासवार्डखौ बोरै होयो आं बेखौ नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै दिन्थिगोन साप'ज बेवहाय गाहायाव लिरनाय नुदों नोंथांमोना अनिश वाइ कुमार इयुर डेट अफ बार्थआ बिसिनि जाहैबाय डेट अफ बार्थखौ नायना ला नोंथांनि बे इनरलमेन्ट बे रिप्रिन्ट कागजावनो दोङो दहाय आं दिन्थिनाय बायदियै अनिश कुमार साप'ज अनिश कुमार बा बेवहाय ANIS मोनब्रै होदों बेवहाय मोनब्रै होदोंना फार्स्टनि नोंथांनि नामनि आखराव मोनब्रै दोङो बे मोनब्रैखौ हो बेवहाय मोनब्रै होदों बेनिफ्राय डेट अफ बार्थआ बेसेबां 1989 बा 85 नोंनि डेट अफ बार्थआ बेसेबां बेखौ नायनानै होब्लानो जागोन नोंथांमोन बेखौ बहा नागिरना मोनगोन नोंथाङा साप'ज डाइरेक्ट इयावबो होनो हागौमोन नोंथाङा ओमफ्राय बे फाइल मेनेजाराव थांनानै डाउनलडआव नायनानै ला ओमफ्राय डाउनलड नायनानै बेवहाय नोंथाङा पासवार्डखौ होबानो जाबाय जेरै नाम मोनब्रै केपिटेल लेटार होनांगोन नोंथांमोन गोदोर आंखोयै होनांगोन इंलिसै
पासवर्डआ 8टा जाबाय, नेमा 4, बेनि उनाव डेट अफ बार्थखौ होबाय, बेनि उनाव अपेन खालामना होबाय। नोंथांमोना बेबायदि आधार कार्डखौ नोंथाङा बेबायदिनो दिहुननो हागोन, बेबायदि फैगोन। बेखिनियानो। दायो जोङो बे आधार कार्ड नाम्बारजों जोङो बोरै PVC कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। भिडिअ गोलावद्राय जाबाय, बेखिनियानो। थेंक्स फर वाचिं।